हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु इउ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर नोंथांमोना बयबो थांबायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं दिनै मानि बागै भिडिअखौ लाबोदों लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बिथां केन्डिडेट गर्जन मुसाहारि बिथांखौ बयबो सिनायखायो लोगोफोर आं बिथांनि बागै माखासे बाथ्राफोर बुंनो सानदों मानो होननानै बुङोबा बिथाङा बायजादों नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आरो नुखाबायबो लोगोफोर आं जोबोद रागा जोंदों दुखु मोनदों दिनै मानो होननानै बुङोबा लोगोफोर लाजिदोंबो मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिनि लिडार गेदेर गोलाव लिडारफ्रा मानो बेफोरबायदि एसे माने जौगाहांनायावनो मानो बेफोरबायदि बायजायो केन्डिडेटफ्रा जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा सोरबा सासेया बेफोरबायदिनो मोजां लिडार जानो सानब्लाबो मानो बेफोरबायदि थाखा फैसाजों बायजायो थाखा फैसानि लब जायो मानो आसरित लोगोफोर थाखा फैसाजों मा नङा थाखा फैसाजों मा मोनो थाखा फैसाजों बिसोरो माने सान्थिखौ बायनो हायो नामा जोबोद लासिंसिं बिथाङा आं बिथांखौ जोबोद दुखु मोनदों आरोना मानो होननानै बुङोबा बिथां गर्जन बिथांखौ आं जोबोद दुखु मोनदों मानो होननानै बुङोबा बिथाङा थाखानि लब जाबाय नामा बिथाङा थाखा गैया नामा सासे केन्डिडेट जानाया माने थाखानिल' नामा थाखाजों बियो मा मोनगोन बियो गावनि जिउखौबो बायनो हागोन नामा थाखाजों सान्थिखौ बायनो हागोन नामा जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे लोगोफोर आजिखालि जोंनि गिदिर गोलाव मानसिफ्रा मानो बेफोरबायदि बायजागासिनो बेल' नङा गोबां मानसियानो बायजागासिनो गोबां केन्डिडेटफ्रानो ओरैबायदि लासिंसिं आरोना बेफोरबायदिया आं जोबोद दुखु मोनो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथां सावरायग्रा चन्दनखौलाय बयबो सिनायखायो नोंथांमोना लोगोफोर नङा आरो गोबां केन्डिडेटफोर आरोना बिसोरल' नङा नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ आरो नुखाबाय जानांगौ लोगोफोर जोंनि बर' हारिनि बेफोरबायदिनो मोजां मावलांनाय मानसिफ्रानो बेफोरबायदि बायजाबाय थायो मानो वाट्स द रिजोना मा नङा लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदों नामा बिथांमोना जे थाखानि सायाव उन्दुनो मोनदों आं बेफोरबायदिखौ मोजां मोना आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानदों नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट खालामहर लोगोफोर नोंथांमोना बिथांमोन बायजानायखौ मोजां मोनदों नामा आं 1%बो मोजां मोनाखै आरोना बिथांमोनखौ मानो होननानै बुङोबा बिथांमोना बेफोरबायदि बायजाबाय थासिगोन नामा हारिखौ फानसिगोन नामा हारिखौ फाननानै जासिगोन नामा हारिखौ फाननानै जाग्रा मानसियासो बेफोरबायदि बायजायो नंगौना नङा बिथांमोना मानो केन्डिडेट जाखो बेफोरबायदि हारिखौ फानोबा बायजायोबा नंगौना नङा बिथांमोना थाखा जानोसो थाखा मोननोसो बेफोरबायदि केन्डिडेट जादोंमोन नामा लाजिसिं नोंथांमोना बेफोरबायदि केन्डिडेट जाब्रबनानै बेफोरबायदि थाखाजों बायजानाया लासिंसिं नंगौना नङा लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन आं दिनै रागा जोंदों लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि थाखाय गोबां मानसिफोर दं नोंथांमोनखौ सापर्ट खालामग्रा गोबां मानसि दं नोंथांमोना बेफोरबायदि बायजायोबा बै रायजो राजाफ्रा मा जागोन दुखु मोनगोन ना मोना गोदाव सोराव जागोन ना जाया नोंथाङा थाखा मोनजागोन नाथाय बै मोनजायैफ्रा जायफ्रा मोनजाया थाखा मोनजाया जायफ्रानाखि नोंथांमोनखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना मा जागोन आं दिनै माने राग जोंनानै बुंनो गोसो जादों आं दिनै एम्बा जाम्बां बाथ्रा बुङाखै आं दिनै रियेल बाथ्राखौ बुंदों जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि बायजानाया गावनि हारिखौ फाननाय जाबाय रायजोफोरखौ फाननाय जाबाय नंगौना नङा लोगोफोर कमेन्ट खालाम मा नोंथांमोना हारिखौ फाननानै नोंथांमोननि हिन्जावखौबो फानगोन नामा फानहैदो नोंथांनि हिन्जावखौबो फानहैदो नोंथाङा बायजानो गोसो दं नोंथाङा मानो बायजायाखै सिगाङावनो नोंथाङा रायजो राजाखौ मानो थगायखो नोंथाङाथ' रायजो राजाखौ थगायनाय जाबाय नोंथाङा बायजानाया नोंथाङा सिगाङावनो मानो बायजायाखै सिगाङावनो मानो थाङाखै आं नोंथांमोनजों थांगोन होननानै बिदि थांगोन होननानै नोंथाङा मानो सिगाङावनो थाङाखै नाथाय रायजोफ्रा नोंखौ दायो सापर्ट खालामदोंमोन नाथाय नोङो रायजोफोरखौ थगायबाय फाननानै जाबाय नोंथाङा नोंनि भटखौ फानबाय बिदिसो जादों दायो नोंथाङा गाज्रि मोननो नाङा नोंथाङा आं दिनै एसे बुंनाय जादों नोंथाङा गाज्रि मोननो नाङा लोगोफोर नोंथांमोना मा सानदों आं बेफोरबायदिखौ एसेबो सुखुवा लोगोफोर बेखायनो आं दिनै भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा सरि नोंथांमोननिसिम लोगोफोर निमाहा हो
नंगौना नङा लोगोफोर आंनि बुंनाया राइट ना रं नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर थ' आं बेफोरबायदि भिडिअ लाबावगोन आरो बुंबाय थागोन हाजार बुंबाय थागोन हाजार बार बुंबाय थागोन नोंथांमोना बेफोरबायदि बायजायोबा सासे केन्डिडेट जानानै दिमाग दंना गैया बै समाव नोंथांमोना बयबो नुखादों कास्टम बिथाङाबो बायजादों इउपिपिएल निफ्राय हाग्रामानाव थांदों इउपिपिएल निफ्राय नांगलाव ट्रेन्सफार जादों मानो बिथाङाबो बायजादों थ' बेफोरबायदि बायजायोबा जोंनि बर' हारिफ्रा मा जागोन गावजों गाव नारा नाथा दावराव दावसि दाखालि मानो सियार बुफायलायदों मानो वाइ वाट्स द रिजन मानि थाखाय बिकज अफ वाइ दे आर इन भाइलेन्स इच आदार people are violent in each other why because of what what's the reason रायजो राजाफ्रा मानो गावजों गाव बुलायखो थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोननिसिम दा इभिनिंनि भिडिअ बेनो नोंथांमोनाथ' बहर होखांजोब्बाय बयबो थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बयबो बहरखौ मोजाङैनो मोजां होबाय थ' नोंथांमोना सानै हयै मोजाङैनो होबाय आं सानो लोगोफोर थेंक इउ सो माच नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम So guys, if you like this video, make sure you subscribe. Don't forget to subscribe my channel also. So that's all guys. See you on the next video. Love you all. And don't forget to subscribe. Please guys, help me out. Because let me also wanna go up. Nah guys, I need your help guys. I need all your help. That's all guys. Because if you doesn't help me, how could I reach at the top? That's all guys. Thank you so much guys. If you like this video, make sure to subscribe. That's all. Bye bye.